डेन्जार गरमलै दिनै नै सान्दुङा बाब जा गिदिर जादों थनथना दालायखौ गुदिनिफ्रायनो ओंखारनायखौ दोननो नाङा नै बिदिनिफ्राय ओंखारनायखौ बिलाइफोरखौ बारा दोननो नाङा एसे नै हास'बाय खिन्थु बेखौ माबा गैयिनिबो जोङो मोजाङै हास'नाय जायाखै नैबेखौ ग्रोब नोंथांमोननो जों बिदिनो आबादनि सोमोन्दै माबायदि ग्र' जादों बेखौ देखायलांबाय थागोन नै खान्थालाबो बरिया जाबाय बेखौ उनावहाय नोंसिनो मोजाङै देखायनोसै बिनि सोमोन्दै बिनि मार्केटखौ हेलौ नै जोंना बाजैयाबो ओंखारबाय निलुआबो ओंखारबाय जाग्रा लाजोबबाय नै बयलार रुनानै लाखाबाय ओमफ्राय जों बाव थांनानै दा संहैनोसै आरोना ओंखायनो गासिबो रेडि जाजोबबाय नै स' लेट्स ग' फैदो बागानाव जों दिनै मा खामानि मावहैगोन होनोबा जोङो बागानाव थांनानै खान्थाल बिफाङाव अनलि बेहाय हाग्रा दुयैनि प्लास्टिक होहैगोन दिनैनि खामानिया बेनो आरो नोरैहाय नै मेचिनखौ लाखाबाय साइडआव हाग्रा दङ नालाय बेखौ दानस्रांनानै ओमफ्राय प्लास्टिकखौ होगोन निलुमनिया ओमफ्राय हनै मा बानायदों निलुमनि रिल्स बानायगासिनो निलुमनिया बारनलायखायो नै मेचिना स' बिदिब्ला रेडि जाजोब्बाय सालायनांसिगौल' नै मा लाजोबखो खिथु उनाव मावनायजों लोगोसे इन्टारेस्ट लाफानांगौ मावसोमबाल' जाया दानिया गारिखौ लेट्स ग' नै सफैबाय माल माथाखौ बरनजोब्बाय बुहुद बुस्थु लानानै फैदों दिनै बेयावनो ओंखाम जागोन बेयावनो खामानि मावगोन लाजोबदोल' मेचिन बरनजोब्बाय बागाना बैयावसो ओरै थाबायलांनांगौ नै आइलेण्ड बायदि नुहुरखायो गरमथार गारिखौ सायायाव दोननो नागिरदों एसे नैबेहाय माबा बिराद गरम नै ओइ नै मोनहैसै नै जों हाबलांनांगौ नै जोंना दिनै बेयावनो जानाय बेयावनो खामानि मावनाय बांकार लुखाबाय नै बांकार फाइनली रेडी हो गए हैं ऑल सेट रेडी साया जाबाय दै लायनोसै थ' निलु लेट्स ग' दै गांदों गथ'आ सान्दुं गोसायाव फैफानानै थ' दंखल सेरग्रोनांगोन एसे अबे मैं चिकन को डालूंगी नै मोजां जाथारबाय बियो खक'आनो बिराद मोजां जाबाय ओइ नोंखौ बोखानांगोन नामा बिराद नायसै ओइ बोसोरसेजों थायथारसिगोन होजोबनो हानाय नंला बे लाइन मोनसेखौल' होनाय जासिगोन दिनै जाथ'बाय दिनैनि थाखाय माल्चिं प्लास्टिक होबाय जों खक'आयाव नै 1 मान्थनि बिफां बियो मोजां ग्र' जाबाय बेखौ ओरै लाइन मोनसे होबोजोब्बाय लाइन मोननै होबोबाय बे लाइनजों नैबे लाइनजोंखौ होबोबाय ओरै बाखि दंबावो बिराद बुरजा दंबावो बिथिं होजोबनांगौ हाग्रा दुयो नालाय बुस्थुआ हाग्रा दुबाथाय माने बे ग्र' जाख'नो हाया हाग्रा दुबाथाय ओंखायनो दा माल्चिं प्लास्टिक होबाय एसे प्रटेक्सन जानायनि थाखाय नङाबाथ' मेचिनजोंबाबो हाखाया जों मेचिन लानानै फैयो मेचिन गंनै बाहायफैबाबो हास्लाबा मेनलि जों खान्थालनिसो होनो फैदोंमोन खान्थाला बैथिं थाजोब्बाय खान्थालनि प्लास्टिक होनो फैदोंमोन दा खान्थालनिखौ होआखिसै माने ग्र' जाखाबाय खान्थाला एसे ओंखायनो बेखौ होनाय जायासै दायो नैबे खक'आया फिसा नालाय बेखौ मेनलि नायग्रोनांगौ जाहैबाय ओंखायनो बेनिखौ होग्रोनाय जाबाय दा सानाबो हामसै जोब्बाय दिनैनि थाखाय खामानिया मावखांनानै मेंनानै हनै साहा लोंगासिनो हेपि सानडे गाइस हेपि सानडे दिनैनि ब्लगा बेनो टाटा बाय बाय
डेन्जार गरमलै दिनैनि सान्दुङा बाब जों खिन्थु माल्चिं प्लास्टिकखौ होजोबनो हाबाय नै माल्चिं प्लास्टिकखौ होजोबनो हाबाय डेन्जार गरम दिनै सान्दुङा नै दिनैहाय दाख्लैहाय होखांबाय जों माल्चिं प्लास्टिकखौ कमप्लिट होजोबबाय बे लाइनजों जत्थ' दङ ओरैलाय नै होजोबबाय हाग्रायाबो ओरै दानबा ओरै थायो ओरै दानबा ओरै थायो फुरा कमप्लिट होजोबबाय नै बेहाय दानबावनांगौमोन बाखि ओरैजायनाथ' होबाय कमप्लिट जाजोबबाय दा हाग्राखौ ओरै दानबा ओरै थायो ओंखायनो दिनैहाय मुलि सारहोनाय जाबाय हाग्रायाव खिन्थु कक'आनि डिसटेन्सजोंसो सारनांगौ दे एसे नै बिदि एसे गुवार एरियायाव सारदो बेहाय सारबाथ' प्रब्लेम जागोन नालाय ओंखायनो एसे गुवार सारहोबाय दा नै बिथिंना एसे सान्दुं बांसिन नाङो साया जत्थ' साया दङ बेहाय साबसिन जायो आरो कक'आ खिन्थु उफाय गैया बे साइडथिं साया गैयाबाबो गायनानै दोनबाय उनाव जाहाथे बे बिफांफ्रा जौवोबा थाब ग्र' जानायनि आरोना ओमफ्राय बै लाइ दलर थाइलादर बिसोरखौ दोनफाबाय जाहाथे थाब ग्र' जायो बे थाब देरथारो थाइलादरफ्रा साया जानायनि ओंखायनो दानफायथ'वासै नै सान्दुंबाबो गाज्रि जायाखै मोजाङैनो दङ दंनाया नै बेलाय बेयावथ' नै लांदांथार ओरैबो साया नाङा ओरैबो साया नाङा ओमफ्राय नै बिफाङा मोजाङानो जादों सोमखोर थाजा मुलि मोनामजोब्बाय सारनाया बेजों ओरै सारखांबाय खावसे नैबे साइडना साबसिन जादों खिन्थु थालिर बागान सिंना बे साइडना साबसिन जादों बबेहाय साया नांदों बेहाय साबसिन जादों आरोना नैबेलाय बेबो दै साया दं एसे बेबो बरिया जाबाय बिलाइआ नै गांसेयानो जा गिदिरखा नै जा गिदिर जादों टनटना नैबेहा बावाखै गायनाया एसे थेसा जादों बे गोदान खिन्थु थैया बुस्थुआ एसे मोजां जालांफिनगोन बे एसे गोबावनि उनाव सप्ताथाम सप्ताब्रैजों एसे मोजां जागोन गायगोदान नालाय नै बिसोरथ' जाबाय गोबावसिन जाबाय बेयो गायनाया बे लाइननिया नैबे लाइननिया दाख्लैसो गायनाय जादों नैबे लाइना हयले गोबाव जाबाय नायनोसै मालानि समाव माबायदि ग्र' जायो बेसेबां दिनाव माबायदि इमप्रुभ जाहैयो आरो बे बुस्थुखौ गायोबा गायनानैल' दोनोबा जाया आरोना फुरा बुहुद माने फिसानिफ्रायनो देरजासिम मेनटेन लानांगौ जायो मैयाथ' आं सर्ट भिडिअ'आव हगारखाबाय बे बुस्थुखौ फिसानिफ्रायनो देरजासिम देरबाबो नोङो दालायखौ हाखानांगौ 2 मासनि कक'आ बिफां बियो दा बेहाय गुदियाव दालाय खानायखौ सिफायनांगौ नै बिदिखौ नै एक्सट्रा फैनायखौ बेखौ सिफायनांगौ दा हाग्रा गैया जोंनाव आखाइजों खालामनांगौ उफाय गैया बे साइडजों खिलिनायखौ दोनोबा माने बिफाङा ग्र' जाख'वा दालायखौ गुदिनिफ्रायनो ओंखारनायखौ दोननो नाङा नै बिदिनिफ्राय ओंखारनायखौ बिलाइफोरखौ बारा दोननो नाङा एसे नै हास'बाय खिन्थु बेखौ माबा गैयिनिबो जोङो मोजाङै हास'नाय जायाखै नैबेखौ ग्रोब हास'नांगौ नैबेखौ बे बुस्थुखौ दा जोंना हास'ग्रायाबो गैयामोन नालाय मोजाङै हास'नाय जायासै दा हास'ग्रा सौफैयोबा मोजां खालामफिननो बेखौ स' सान्दुंआबो गोसाथार नै थांथार हाग्राबो एसे दानदोंमोन गरमानो डेन्जार दा मुलिजों एसे कन्ट्रल खालामनानै दोनथ'नोसै हाग्राखौ स' दिनैनि थाखाय भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जोंखौ सापर्ट होबाय थादो बेबायदिनो नोंथांमोननो जों बिदिनो आबादनि सोमोन्दै माबायदि ग्र' जादों बेखौ देखायलांबाय थागोन नै खान्थालाबो बरिया जाबाय बेखौ उनावहाय नोंसिनो मोजाङै देखायनोसै बिनि सोमोन्दै बिनि मार्केटखौ दा जोंबो गायजेननाय ओमफ्राय जों मानिफ्राय लाबोनानै गाया बे बुस्थुखौ उनाव नोंथांमोननो खोन्थानोसै दा स' बाय सि इउ नेक्स्ट भिडिअ'आव लोगो हमलायलायनोसै बिदिब्ला स' थेंक इउ